हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदानै मोनसे प्रग्राम नाजालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै जोंनिया लोगोआ मुम्बाइआव थायो थांसिगोन दायो न' बेखौ जों लाबाय नामा बा बहुत दिन थांनांसिगोन दा न' या जों दा नै थांनो ओंखारबाय जों दोनना फैनि स्टेसनालागै रायजोफोर नैया लेखासेबाव नैया आथिं सुदो जयन्त दङ न' जया आंथ' मारका मारा दोनना फैलायनो नैया बुरैया नैया ओइ बेगला थ'थ' दै टाइम गैला टाइमा ओइ थांसिगोन फिसाज्लाया खोनादों हा ओइ रिसार्ज दङ नैया थांसिगोन गासै मुजोब्बाय हेलौ रायजोफोर जों दा नैया दोनना फैनोसै जोंनि पार्टनारखौ नैया आरो खासेयालाय मागोआव फैगोन दे फैदो जों दायो थांलायनोसै दोनना फैनोसै जोङो बिदि अखा हाबाय थादों ख्रेब ख्रेब अखा हाबाय थादों नैया रायजोफोर जों दायो दुब्लि गेजेराव थांगासिनो दङ स्टेसना जोंनिया बारा गोजान नंखाया आगोलबो बुंखादोंमोन नैबे दुब्लि गेजेर बारबानो जोंनिया टाउन मोनखाबाय जों मात्र नैबे दुब्लिखौ बारबानो जों टाउननि स्टेसना बिराद खाथिथार जों दायो जोंनि लोगो निरन्जन बसुमतारीखौ जोङो रोङिया स्टेसनाव दोनलांदों बिथाङा मुम्बाइआव थायो मुम्बाइआव प्राय 20 बोसोर जाबाय खामानि मावो दा जों हायोब्ला स्टेसनाव खेबसे खेबसेबावनो नाजालांबावगोन दायो स्टेसन सफैबाय नैया गेट बन्द' बा नैबे स्टेसनानो जाबाय ट्रेना फैदों जोंनि लोगोफ्रा नै भितराव ज'जना दङ ओइलाय नै खासेया नै आथिं फुरा गथाय बर लाजिदो नायसनबाय नायनालै ओइलाय जोंनिया एखेबारे नै खासे जयन्त बर' जया बर' अबेथिं हाबसोना दङ ओइलाय निरन्जन ज'जना दङ जों दायो आं लाइनसो बेखौ दोननो फैदो अखा ख्रेब ख्रेब हानायदो टाउना नैया दै जाजोबदो बिराद माने गाज्रि जादों लामाया दै टाउन जोंनि स्टेसन खाथिनि जिथु लामा बिराद गाज्रि जादों नैया स्टेसना सफैबाय जों गारिजों दोननो फैदो नैया रायजोफोर जों दा स्टेसनाव हाबैनि एखे लामाया बिराद गाज्रि अखा ख्रेब ख्रेब हागासिनो दङ रायजोफोर नैया स्टेसन सफैबाय जों दसे उनाव ओंखारनोसै उनाव बारा गैला ट्रेनाबो लामाया बिराद गाज्रि नैया लामाया बिराद गाज्रिथार नैया सफैबाय रायजोफोर स्टेसन नैया खासेया बेग लाबाय बेगखौ बोखारखांबाय नै दा लोगोफ्राबो ओंखारदों नैया गारिनिफ्राय ओंखारदों ओंखारनानै बबे ओइ आंनिसो नै मोनसे आंनिसो आंथ' सला स्ट्रि होननाय गोजामोन इयो बरायसो नै ओंखारबाय बिसोरो बेलाय स्टेसन जोंनिया नैया लोगोआ ओइ नाम्बार नायदो स्टेसन सफैलायबाय जलायनोसै लोगोफोर थांलायसिगोन स्टेसन थसा जानो फै जोङो इयाव हटेलाव मोजां नाङो जलायबाय नैयाव जागाया मोजां नङामोन इया जों दा नैयाव जनो फैलायबाय जनानै दसे आराम लानि लाना ट्रेन फैबाय आरो हेगारहरनोसै आरो जोंहा लोगोखौ न' खैदिन खैदिननि उनाव फैनो एबार खै बोसोरनि उनाव फैनो एप्रिलाव फैलायगोन बिथाङा मुम्बाइआव मथामति 20 बोसोर जाबाय न' 20 बोसोरसो जाबाय मानो होनना बुङोब्ला बिथाङा दा बिराद मोजां कम्पानियाव मावो पारमानेन्ट जब जाबाय इयाव माने फुरा बिसिना माने सरकारि जि माने फेसिलिटि बे गासैखौ मोनजोबखायो बिथाङा जोबोद मोजाङै दा बर्थमान मावगासिनो दं आरो बेहाय माने मा बुंनो बिराद मोजां आरो जब मोजां जब नोंनो मामोन नोंनिया प्रडाक्टआ ओइ माबा मा होनो बेखौ रुटि बानायो बिसोरो स्लाइस जिथु बानायो जों ब्रेड जे बानायो ब्रेड बानायनाय माने कम्पानियाव बिथाङा मथा मथि
20 बोसोर जाबाय जों नै निरन्जनखौ दोननोथ' फैबाय थायो न' प्राय बोसोरै फैखायो जों बोसोरै फैखायो न' मोजां नाङो लोगोखौ न' देनां मुम्बाइफोर थांफ्लांबा जोङो देनां बे निरन्जन हरथायगोन नङा होमबा गथ'खौनो गानना फैयो जों गथ' गथायफोरखौ दोनना गारना फैनोलाय ओंखाम जाबाय जाया नों जाथ'वाखै थांनासो जाहैगोन गाहाम नाङाखै आदसा गाहाम नांथ'वाखै लोगोआ थांगोनखाय गाहाम नाङाखै रङिया स्टेसन नैया जोंनिया न' खाथियावनो नालाय नैया लोगोफोरा माला जिरायबाय थादों गारि होनायबाय थादों नैया एखासेथ' मुरुन अखारदों बायदि मोनदां मुरुन अखारदों नङालाय ओइ सेन्टार अखारदों सेन्टार अखाराखै नैयो नैया नोंथांमोना जे दैफोर गांफ्लाङोबा नैया पानि खुवा पानि Onda ya जों तपन दांदो लोगो दा तपनखौबो लोगो मोनबाय नों दा मा कलकाता काथियार थांगोन नामा काथियार थांगोन जोंनिया बिथाङा रेलाव मावो दै बिथाङा रेलाव मावो बिथांमोना जोबोद मोजां माने सप्तायाव माथो खेबनै खेबथाम सप्तायाव मोन ना मासाव मोनोलै मासाव दायो थांलायसिगोन बरियासो दायो थांनानै बिथांमोना माने डिउटि मावसिगोन बेनिफ्राय आरो बिथिंबो आंनिया लोगोआ बिथिं जिरायगासिनो दं जों दा नेगासिनो दं ट्रेना लेट जागोन न' लेट दङ ट्रेना बिराद लेट दङ ओरैनोथ' 10टा 9टा 39मोन न' 9टा 39 11टा जागोन टाइमा 11 जागोन दा बर्थमान जाखो 9टा मथामथि 9टा 50 जाबाय दा आरो बाय दसे थानानै मोनफैगोन नोंथां बिसोराव खिथिगोन नङा पन मार मानसिफ्रा नेगासिनो दं नैया जोंनाबो थांसिगोन न' फुरा दा मारै गोसोआ दुब मोनदों ना हा फ्रि मोनलाङो न' दुब मोनदों ना गोसोआ बाय दुब मोनदों ओमफ्राय जे गारियाव गाखोयो मोजां मोनगोन न' दायो गाखोबाय ट्रेना माने एनाउन्स होबाय फैसिगोन दा ट्रेना फैब्लानो गाखोसिगोन दा एसे मारिबा मोनदों हलिउ न' जे गाखोलांगोन एकजन जालांगोन नङा प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है 2520 down Kamakya Lokmanya Tilak Terminus AC Express is arriving on platform number 1 Onagurukuni Monkuri. Gari Bhakha 1 by the kind attention of the passengers. Train number 120 down Kamakya Lokmanya Tilak Terminus AC Express is arriving on platform number 1 Onagurukuni Monkuri. Gari Bhakha 1 by बेटा नसीगा एसी एक्सप्रेस आओ कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 125 ओए अरे थांसै बाय जों दोनबाय थौ बोना माय दरजाया ताल लोंना फैदों मोनबो नङालै इयो इखना खाबाय मेलायसो नोंना नाय नंगौबाय ओइ नै दोनबायलै बेखौ जोङो लोगोखौ जों दोननानै थांसा जाया दोनबाय दोननानै जों दा थांसै गासैबो